नै लोगोफोर आंहा मैखुन मोनदों। मैखुन नै सोर सोर गोथाव मोनो मैखुन? आंथ' जा गोथाव मोनो थानो हायासै आरोना। न' सेर सेर जा रज'दों। ओमफ्राय आङो खाबाय आरोना लोगोफोर नै दाना जा साफा सायखाबाय ओमफ्राय सुबाय। दायो एवनोसै आरोना। ओमफ्राय जाग्रा नंगौना नङाथाय लोगोफोर आंबो बारा मोजां सिनाय मोना। ओमफ्राय नोंथांमोना अननानै जाग्रा नंगौना नङा कमेन्टआव खोन्थाहरदो। नोंसोरनि कमेन्टखौ नेनानैसो आङो बे ओंख्रिखौ एवगोन आरोना। ओमफ्राय खिन्थु आङो बिजि मैखुन ना मा मैखुन बेबायदि होननानै मोनथियो आरोना। ओमफ्राय नोंगौ साननानै आङो खाबाय आरो दै लोगोफोर न' सेर सेर बिराद रज'दों। ओमफ्राय नोंथांमोना अननानै कमेन्टआव खिन्थाहरग्रो। ओमफ्राय आं नोंसोरनि कमेन्ट नेनानैसो बेखौ लास्टावहाय एवगोन आरोना लोगोफोर। एकदम बेबायदिनो गोजा रज'दों आरोना नै जाग्रा नंगौना नङा आंबो बारा मोजां सिनाय मोना मैखुनखौ। नै बिराद दंबावो आरोना। ओमफ्राय आङो खायासै मोनानायखाय गाबोन खानोसै होननानै दोनबाय आरो जुदि नंमारगौबाला। थ' लोगोफोर बेसांखिनियानो अननानै खिन्थाहरदो थाब थाबनो। नंगौबा एवनोसै नङाबा फिनद्राब गारहरजोबनोसै आरोना आं लोगोफोर बेसेखिनियानो।